যি দলে মৰিছে এই দলটো কিবা কথা পাতা যায় নেকি? মৰা মানুহকে আৰু কথা পাতি কিবা লাভ আছে? নাই। खुलुमबाय रायजोफोर गिबिसिनथाराव फिथांखि ब्लग इउट्यूब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो दिनैनि फुंबिलिनि गोजोननाय जासिहरनाय जाबाय। दिनैबो नोंसोरजों सावरायनो गोदान भिडिअफोरखौहाय लानानै फैदों रायजोफोर। दिनैनि गिबिसिन भिडिअआव जोङो नैबेनि सायावहाय एसे सावरायलायगोन। गसाइगावआवहाय माने अट' रिक्साखौहाय बुनायनि दावराव दावसि सोमजिनायनि सायाव एसे सावरायलायगोन। नैथियावहाय रायजोफोर आथिखालनि खुंथाय गोहोआव थानाय मिस्टार महिलारिया थांनाय 5 बोसोरनि जे इउपिपिएल सरकारनि साख्रि थिसननाय फरेस्टआव थिसननाय भिसिडिसि चेयारमेनफ्रावहाय थिसननाय बै भिसिडिसि साख्रि थिसननायफोरावहाय जे दानि खुंथाय गोहोआव थानाय मानसिफ्रा 2 नाम्बार खामानि मावदों होननानै बुंदोंना। दा बेनि बेलायावहाय इउपिपिएलनि सीएम आथिखालनि राज्य सभानि एमपि प्रमद बर' सारा मा बाथ्रा बुंदों बेखौबो नोंथांमोना खोनासंब्लानो जाबाय। बे समाव नोंथांमोना नायनानै लाग्रोदो गिबिसिनथारावहायनो गसाइगावआवहाय अट' रिक्सा सालायग्राफ्रा मा बुंदों। বিজেপি সরকার থাকার সময়ত এনেকা তো এতিয়াও ঘটা নাই আৰু এই কালেকশ্যনটো নাছিল। এতিয়া আমালোকে যেনেবা পিটিচিত আমালোকে বৰ্তমান পিটিচিত ইলেকশ্যনৰ সময়ত তোমাৰ হাগ্ৰামা বিপিএফক মই জিকাই দিছোঁ আমাৰ গোসাইগাঁও সমষ্টিৰ পৰা একেটা চৰকাৰ আছে। কিন্তু হাগ্ৰামা চৰকাৰ অহাৰ পিছত এনেকা গুণ্ডাগুৰি চলিছে আজিৰ দিনত চাই আছো। বৰ্তমান সকলো ঠাইত আমাৰ গোসাইগাঁৱত হেৰি আমাৰ কোৰ্টৰ পৰা আহি থাকিলেও ৰাস্তাত 10 টকাকৈ লয় আৰু সিফালে আমাৰ সত্তপুৰ পৰা আহিলেও তাৰ পৰা 10 টকাকৈ লয়। টাউনত সোমাইলে টাউনতো 10 টকাকৈ লয়। আমাৰ বাছ ষ্টেণ্ড সিফালে পৰা গাড়ী সোমালে সিফালে পৰা 10 টকাকৈ লয়। কিন্তু আমাৰ গৰীব মানুহ আৰু বন্ধ হ'ব লাগে নেকি? আমাৰ বন্ধ মানে আজিৰ পৰা বন্ধ। আমাৰ লোকৰ গীতটা ডাউট আছে। ইয়াতে পুলিচ প্ৰশাসন থানা আছে। থানাত থকাৰ পিছত আৰু পুলিচ প্ৰশাসন থকাৰ পিছত সিহঁতে কেনেকৈ এনে দাদাগিৰি কৈ পইচা 10 টকাকৈ ল'ব পাৰে এটা ডাউট আমাৰ লোকৰ এটা ডাউট আছে। পুলিচ প্ৰশাসন ইয়াতে আছে সিহঁতে থকাৰ পিছত 10 টকা কেনেকৈ লয় এইটোৱে আমাৰ লোকৰ প্ৰশ্ন থাকিল আপোনাৰ ওচৰত। जागायजेननायनिफ्राय लानानै बिपिएफ सरकारनियावहाय जोङो बेबायदि दादागिरिखौनो नुगासिनो दङ। साफ्रोमबो रायजो राजायाबो दादागिरिखौनो नुगासिनो दङ। रायजो राजा नोंथांमोन खुनु सान्ति गैया माने असान्तिनिल' सरकार होननानैहाय जोङो साननो हायो। दा नोंथांमोना नुदोंना गसाइगावआवबो बेबायदिनो दावराव जादों। अट' रिक्साखौ माने अट' रिक्सा सालायगिरिखौहाय बुदों होननानैहाय जोङो खोनानो मोन्दों। सरकारा जुदि मोजांब्ला सरकारनि नोजोरा जुदि मोजांब्ला बेफोरबायदि दावराव जाया। थांनाय समावहाय नोंथांमोना नुदोंना बे मोननै सावगारिखौ ना। मोनसेया जाहैबाय चिरां जिल्लानि अट' रिक्सा सालायगिरिफोरनिखा बेबो आरो गुबुन मोनसेयाबो बे मा होननानै बुङो गसाइगावआवहाय बे गसाइगावआ क'क्राझार डिस्ट्रिक्ट ना। दा गसाइगावआव अट' रिक्सा सालायगिरिफोरखौहाय मा होनो दादागिरि खालामनानै दादागिरि दिन्थिनानैहाय फैसा लानायनि बाथ्रा ओंखारदों। मानो बेफोरबायदि जादों? बिपिएफ सरकारा सामलायनो हाला नामा गावनि मावथिफोरखौहाय? रायजो राजा नोंथांमोन जों बेखौनो बुंनांगोन सामलायनो हाला। मानोना 9 मान्थल' जोबदों 9 मान्थल' जादों 9 मान्थ अनलि बिपिएफ सरकारा दानो जोबनो गैयै दावराव दावसि हेंथा हेंथि सोमजिगासिनो दङ रायजोफोर। दानिया बे समाव खोनासंदो इउपिपिएलनि सीएमआ राज्य सभानि एमपि प्रमद बर' सारा मा बुंदों। চাকৰি ৰেগুলাৰ নহয় ৰেগুলাৰ চাকৰি দি গৈছো আমি তাত আমাৰ ফাইনেন্সিয়েল চেংচনৰ পৰা সব আছিলে ইটো ফৰেষ্টে হওক PNRD হওক। কিন্তু তেখেতসকলে সিটো অলপমান মানসিক কষ্ট দি পেলাই যিসকলে চাকৰিটো পাইছিলে সেইটোতো কিবা ইউপিপিএল বিপিএফ বা বিজেপি বা কোনোবা কংগ্ৰেছবোৰে নাছিলে। এই কাৰোবাৰ সন্তান আছিলে কাৰোবাৰ ল'ৰা আছিলে তেখেতে চিষ্টেমত মানে ইণ্টাৰভিউ দি চাকৰিবিলাক পাইছিলে। কিন্তু এতিয়া শুনিবলৈ পাই দুখ লাগিছে
যে সি সকলক মানে অলপমান ভয় ভিত কৰাই পেলাই অলপ টকা পইচা খোৱাৰ মাথা মাৰি আছে। এইটো গভৰ্ণমেণ্টৰ ইথিক হ'ব নালাগে, আমি শুনি পেলাই দুখ পাইছোঁ। আৰু সেইটোৱে যদি হয় তেতিয়া আৰু UPPL আৰু BPFৰ যিটো ডিফাৰেঞ্চ, এই কথাটো ৰাইজে খুব ভালকে গম পাব যে UPPL যে ভালকে চিষ্টেমেটিকেলি আমাক কোনো কণ্ট্ৰেকচুৱেল চাকৰি দিয়া নাছিলোঁ। 99ক আমি ৰেগুলাৰ কৰিছিলোঁ, 6 মান টেটৰ চাকৰিটো ৰেগুলাৰ কৰিছিলোঁ, আৰু ফৰেষ্ট PNRD বিলাকত চাকৰি হৈছিলে, আৰু থাৰ্ড গ্ৰেডৰ কাৰণেও ৰিজাল্টটো ডিক্লেয়াৰ কৰা আছে। খালি তেখেতসকলে ভাইভা দি পেলাই ল'ব লাগে। এটা চৰকাৰে কৰা কামটো আনটো চৰকাৰে সেইটো যিটো তেখেতসকলে ভুল বুলি ক'ব বিচাৰিছে, এইটো চৰকাৰী ইথিক নহয়। হয়, কাৰোবাৰ ভুল হৈছে যদি ভুল আঙুলি দেখাব লাগিব, কিন্তু আমি ফাইনেন্সিয়েল চেংচন লৈ চবকুচ লৈ পেলাই খুব চিষ্টেমেটিকেলি কামবিলাক কৰি আহিছোঁ। গতিকে যিটো শুনিছোঁ মই এইটো অতি দুৰ্ভাগ্যজনক। আৰু দুখীয়া পৰিয়াল যিসকলে চাকৰি বাকৰি পাইছিলে সেইসকলক এতিয়া কোনোবাই যদি টকা পইচা বিচাৰি জোৰ জুলুম কৰে, ইয়াতকে দুৰ্ভাগ্যজনক আৰু একো নাথাকিব। এইটো আপোনালোকেহে ক'ব লাগিব, মই এতিয়াই এইবিলাক কথা ক'ব বিচৰা নাই। চৰকাৰ চলাই আছে, তেখেতসকলে চলাই থাকক। আৰু আপোনালোকে চতুৰ্থ স্তম্ভ হিচাপে কি ভাল হৈছে কি বেয়া হৈছে এইটো ৰাইজৰ ওপৰত দাঙি ধৰাটো মই আপোনালোকৰ কাম বুলি ভাবোঁ। আমাৰো কাম বিৰোধী হিচাপে আমিও সময়মতে কৈ যাম। थैंक यू। अब्ला रायजोफोर BPF नि CM मिस्टार महिलारि साहाबा रायजो राजाफोरखौहाय थगायै बाथ्रा बुंबोनाय प्रमद बर' सारनि दैदेननाय सरकारा नंखाय साख्रि थिसनदों होननानैहाय फैसा लानानै साख्रि थिसनदों होननानैहाय 2 नाम्बार साख्रि थिसनदों होननानैहाय इलिगेलि साख्रि थिसनदों होननानैहाय बुंबोनाय दा बे बाथ्राया बेसेबां सैथोमोन। दिनै गिबि खेब UPPL नि CM राज्य सभानि MP प्रमद बर' सारा दिनैहाय खुगा बेखेवबाय। अब्ला बेबायदि थगायै 9 माससिमहालागै दासिमबो बिसोरो रावखौबो एरख'नो हानाय जों नुवाखै। दा जोङो बेयावनो आन्दाज मोनखायो माबायदि सरकारा माबायदि खामानि मावदों। दा बेखौनो आङो सानदोंमोन दे हाग्रामा महिलारि बिथाङाबो बे UPPL जोंनो ज' जानानैहाय खौसे जालायनानैहाय ज' खामानि मावलायोब्ला बर' रायजो राजाफ्रा बेसेबां ग्रोम जागौमोन। हा रायजोफोर, जोंथ' खोनादों, नोंथांमोनाबो खोनाखादों बिश्वजित दैमारि सारनि माखासे नासयनाय आरो चन्दन ब्रह्मनि नासयनायावहाय BPF नि CM आ खौसे जानो हायाखै होननानै जोङो बयबो इमानुएल मोसाहारिनि खुगानिफ्राय खोनादों। नाथाय बे बाथ्राया बेसेबां सैथो बेखौहाय जोङो बुंस'नो हाया रायजोफोर। नाथाय इमानुएल मोसाहारिया गावनि खुगानिफ्रायनो बुंदों UPPL पार्टीजोंहाय BPF नि CM आ हाग्रामा महिलारिया खौसे जानो नागिरनायावहाय बिश्वजित दैमारिया बोखावदों होननानैहाय जोङो क्लियारलि ससियेल मिडियायाव भिडिअजोंहाय खोनानो मोनदों रायजोफोर। थारैनो रायजोफोर, हाग्रामा महिलारिया मोजां जानो सानब्लाबो हाग्रामा महिलारिनि आखान्थिफ्रा गाज्रि नामा? अब्ला BPF नि CM आ बिसोरजोंनो बोबथिं जाबाय थादों नामा? फर लाइक एग्जाम्पल दिनैनि समावबो डायनामिक लिडार जानानै दङ BPF नि बिक्रम दैमारि, कास्टम बसुमतारी, प्रहलाद ब्रह्म, रिन्जय बर'। दा बिथांमोना डायनामिक लिडार जानानै दङ BPF पार्टीनि उन। BPF खौ बिसोरसो हमथानानै लाखिदों। प्रहलाद ब्रह्म, कास्टम बसुमतारी, बिक्रम दैमारि, रिन्जय बर' बेसोरसो BPF खौ हमथानानै लाखिदों। नङाब्ला BPF नि CM आबो बिथाङाबो रायजो राजाफोरनि थाखाय खामानि मावनोहाय बे UPPL पार्टीनि BTR एकर्डजोंनो गोरोबफानानैहाय बिथाङा मावगौमोन होननानैहाय आङो सानदों रायजोफोर। मानोना बेखौहाय खिबुआव अर थुनानै होग्रा दङ। दा खिबुआव अर थुनानै होनायनि थाखायनो बियो ओरैबो जाया हरैबो जाया रायजागासिनो दङ। दाबोथ' नुखागोन रायजो राजा नोंथांमोना BPF पार्टीया साख्रि होनो हायाखै मोनसेबो। फरेस्टनि साख्रिखौहाय एरख'गोन होननानै बुंदों, हायाखै। दिनै जों क्लियारलि खोनाबाय UPPL नि CM राज्य सभानि MP प्रमद बर' सारनि खुगानिफ्राय मोजां खोनाबाय दिनैहाय ना बिथांमोना साख्रिखौहाय
पारमानेन्टलि थिसननानै गालांदों टेम्परारि नङा जेरै थांनाय 17 बोसोरावहाय BPFनि सरकारा टेम्परारि साख्रि सोदोंमोन बेबायदि नङा दा क्लियारलि बुंखाबाय दा आरो नोंथांमोनाबो नुखादों एरख'नो हायाखै दासिमबो रावखौबो एरख'नो हायाखै आरो साख्रियावबो सोनो हायाखै मानो सोनो हायाखै बिनि फिननायखौहाय रायजो राजाफ्राबो बिजिरनानै नायदो बेखौनो लुबैदोंमोन रायजोफ्रा सुपार 50 गैला स्पर्ट्स टुर्नामेन्ट गैला रायजोफोर UPPLनि समावहाय स्पर्ट्सनि जेनेरेल सेक्रेटारि जानानै थानाय सांग्रां ब्रह्म दिनैहाय खुगा सिनो हायाखै स्पर्ट्सनि बाथ्रानि सोमोन्दै खुगा एसेबो सिनो हायाखै BPFनि सिगाङावहाय बै समाव डक्टर सांग्रां ब्रह्म होननानैहाय नोंथांमोना बयबो सिनायनो हादोंमोन सोरनि दारै UPPLनि CM प्रमद बर' सारनि दारै बिथाङा डक्टर मुं लानानै UPPLनि दारै सारा जोंनि भारताव यानिकि जोंनि बिटिआरआवहाय बिथांखौहाय स्पर्ट्स एसोसिएशननि सासे जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै सिनायनाय जादोंमोन नाथाय दिनै गैया बबे गुदुङाव एब्रेनानै थानांखो उफाय गैया रायजोफोर गैया दिनैनि समावहाय ना स्पर्ट्स लाबोनो हादों ना माबा मोनसे ससियेल मिडियायावहाय फोसावनानै होनो हादों बेलाय रायजोफोर दा बेनिखायनो रायजो राजाफ्राबो सिन्था खालाम फैबाय थानाय समावहाय मा अबस्था जानो थांगासिनो दङ बोसोरसेथ' कमप्लिट जाखानोसै बारा गोबाव गैखाला 9 मास हाबखाबाय अब्ला बोसोरसे जानो खय मास नांबावगौ रायजोफोर मेम'रेन्डाम आयंआबो फावसयनानै थाबाय नैबे दानावहाय इलिगेल हाबसनग्राफोरखौ हा दखल खालामग्राफोरखौहाय इभिक्सन खालामनांगौमोन बिथाङाबो फावसयनानै थाबाय खुगाल'सो होनना बुंखानाय दा आङो आरो आं बुंबोबाय थाखानाय BPF पार्टिया रन्जन दैमारि सारखौबो बख'नो हाया होननानैहाय गले गले बुंगोन रायजोफोर बेखौनो भिडिअआव ससियेल मिडियायाव लाबोबाय थागोन BPFनि थाखाय मिथिबायना रायजो राजाफोरनि थाखाय नायनो बाब्लाबो बेखौनो लाबोबाय थागोन भिडिअआवहाय स्पर्ट्स लाबोयोब्लानो प्रफिट जाया टुर्नामेन्ट खुङोब्लानो प्रफिट जाया बाहेरा देशनि मानसि लाबोयोब्लानो फैसा खरस जायो वाव BPFनि नलेज जिबि मानसिफ्रा बेबायदिसो साननो रायजोफोर अब्ला रायजोफोर दिनैनि भिडिअआ बेसेखिनियानोमोन गोजोनथोंसै जायफ्रा आंनि भिडिअखौ जोबजासे नायबाय बर' हारि जै जाथों जय बर' हारिनि